মোৰ নাম মৃদুস্মিতা ৰাভা। ক'ৰ পৰা আহিছা? তোমাৰ গাঁওখনৰ নাম কি? স্কুলখনৰ নাম কি? মোৰ স্কুলৰ নাম চিনিগাঁও আৰ্ট স্কুল। এতিয়া ছবি অঁকা কিমান বছৰ হ'ল তুমি শিকা? 2 বছৰ। 2 বছৰ হৈছে। এতিয়া তুমি আঁকিব পৰা হৈছা। ছবি আঁকি ভাল লাগে নে বেয়া লাগে? ভাল লাগে। ভাল লাগে। পিছত ছবি অঁকা এজন ডাঙৰ মানে আৰ্টিষ্ট হ'ম বুলি ভাবিছানে? जों नावकाता फाइन आर्ट ससाइटिनिफ्राय फैदो। आंनि फिसाजोआ दिनै आर्टआव 4 बोसोरानो जाहैबाय। बहुद मोजां मोनदों दिनै आर्ट फाइन आर्ट माबा ससाइटिनिफ्राय बेयाव खाबु होनायनि थाखाय, बिराद बहुद मोजां प्लेसाव होनायनि थाखाय बिराद गोजोननाय थाहैबाय आरो बिदिनो भबिसतआवबो मोजां मोजां जालांगोन होननानै बेखौ आसा खालायो आरो। खुलुमबाय। बबेनिफ्राय फैदों? आं महिलापारा खैराबारिनिफ्राय फैदो। दिनै नै खगेन बर' सारनि बे सिक्स एनुवेल आर्ट एगजिबिसनाव जोंनि गथ'फोरखौ गावनि सावगारि एरनायनि रोंगौथिखौ दिन्थिनाय दिन्थिफुंनायावहाय लाबोनो मोननानै आं दिनै जोबोद खुसि जादों। जोंनि गथ'फोरा जेन बे सावगारि एरखांगिरि जानानै उनावहाय गिदिर मानसि जालांनो हायो, बेनि थाखाय आङो दिनै जोबोद गोजोननाय मोनबाय। बेसेबां बोसोर जाखो माने बे आर्ट एबा आरिमु सोलोंनाया? दासो जागायजेनदो जोंनिया। देग्लायसो खुलिजेनदो जोंनि महिलापारा गामियावहाय बे आर्ट स्कुलखौ। ओमफ्राय उनाव माने मोजां सोलोंनो हागोन होनना सानो ने? मोजां सोलोंनो हागोन होननानै आं आसा खालायदों। बेफोरखौ माने बिगोमाफोरखौ लाना फैनाय जाखो? खुलुमबाय, आं खगेन बर'। नैबे आंनि बड'लेण्ड फाइन आर्ट ससाइटि नावकाता सेन्टाराव जमा लाना फैदों। आंनि जि बाहेराव ब्रान्स दं, बे नावकाता, सिनिगाव, बेटागाव, नलबारि, दावरायजार आरो दाखालि बावैसो थांनाय 2024नि जोबथा नभेम्बर डिसेम्बराव गोदानै खुलिहैदों बे सिनायखना आर्ट स्कुल आरो गंसे लाबावदों महिलापारा आर्ट स्कुल। बे गासै लानानै इयाव गारजेन, बिगोमा, बिमा बिफा ओमफ्राय आंनि आरिमु फरायसुला फरायसुफोरखौ लाना फैनानै इयाव जों दिनै देग्लाय बोसोर गोदाननि 2025नि देग्लाय जानुवारिनि 5 खालाराव दिनै जोङो बे जाबांबारनि सुक्लायाव जोंनि द'थि खोन्दो आरिमु बादायलायनाय, सावगारि बादायलायनाय खुंदों। हयथ' इंलिसाव बुंदों सिक्स एनुवेल आर्ट एगजिबिसन। बेयाव जों गासै सेन्टारनि आरिमु फरायसा फरायसुलिफोरखौ लोगोसे बिगोमा बिमा बिफाखौ लानानै जोंनियाव देग्लायबो थांनायनि बायदि देग्लायबो जों मोजां मोजां खुंदों। इयाव दिनै हयथ' जों दा सावगारिखौ आखिजोब्बाय, जों बयबो गथायबाय। बेखौ माने आर्ट बादायनायखौ लानायनि थांखिया मा? नैबे आर्ट बादाय लानाय थांखिया जाबाय, जोङो गिबिनिफ्रायनो जोङो उन्दै सननिफ्राय जोङो सेथि एगजिबिसन आर्ट एगजिबिसन, नैथि आर्ट एगजिबिसन, थामथि आर्ट एगजिबिसन, ब्रैथि आर्ट एगजिबिसन, बाथि, थांनाय बोसोराव बाथि जादों 2025आव। देग्लाय 2025 बोसोराव मायथाइ गोदानाव देग्लाय सिक्स जादों, माने सिक्स एनुवेल आर्ट एगजिबिसन, माने द'थि खोन्दो आरिमु बादायलायनाय जादों। माने आं नुदों जे जोङो बोसोरे माने बे नैबे जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्ट बा तामुलपुर डिस्ट्रिक्टनि जोंनो नैबे जाबांबार इरा सुक्लायावनो जोङो बोसोरे लानाय जादों, सेथिनिफ्राय जों दिनै द'थि। बेयाव जों गथ'फोरखौ, उन्दै उन्दै गथ'फोरखौ जिमान माने ब्रान्स दङ, हमना ला बेटागाव, सिनिगाव, दावराझार आर्ट स्कुल, मुलिपारा आर्ट स्कुल, नावकाता, नलबारि, खाग्राबारि आर्ट स्कुल, गासै गथ'फोरखौ जोङो उन्दै उन्दै गिदिर गिदिर गासैखौबो जोङो बेयाव माने मथा मथि 80 जन, 90 जन, 100 जन सायाव जों गथ' लाना फैदों। बेयाव बादायहोदों। माने बेयाव जोङो बोसोरै माने बादायबाय थायो, माने गासैबो अबिगथा जाथों होननानै। बिमा बिफाफोराबो नुनानै मोजां नांदों आरो गथ'फोराबो आखिनो हायाब्लाबो क्लासाव जोङो दिनै गथ'फोरखौ आखिहोनो हादों। माने गासैबो गथ'फोरानो, आरिमु फरायसा फरायसुलि गथ'फोरानो गासैबो सावगारि मोजां जादों। उनाव भबिसतआव मोजां मोजां जाथों, रोंबावथों होननानै जों माबादों। गथ'फोरखौ मानो आर्ट होनांगौ नोंथांनि बादिब्ला? आर्ट होनाय जाहोना आंनि बादिबा बेनो, माने गथ'खौ एक्सुवेलि जोनोम जाखांनायनि उननि बा 6 बोसोरनिफ्रायनो आरिमु आखिनायाव बा सावगारि आखिनायाव एडमिसन होनांगोन, मुं होनांगोन। मानो होनबा फरायनायजोंनो लोगोसे जोङो 5-6 बोसोरनि गेजेराव जों फरायनायखौ एडमिसन होगोन आरो जोङो मा खालामो, बेयाव उन्दै उन्दैनो गथ'फोरखौ जों बे समावनो जुदि सावगारि आखिनाय बा बादायलायनायखौ जुदि होयोब्ला बै फरायनायाव आखर लिरनाया एसे माने हेल्प जायो आरो माने बेस्थ' थायो आरो माने सावगारि मोनसे थाइसे आपेल आखिगोन। सासे आंगुल आखिगोन, बे आखिनाय लोगो लोगो जुदि आखियोब्ला माने गथ'आ मोजां मोनगोन आरो फरायनायजों लोगोसे। हमना ला दिनै आं फरायदों, मोजां फरायदों, आं आरो सावगारिबो आखिगोन होननानै सावगारि आखिनायाबो माने मोजां आरो। माने गोसोआ थाजिम थायो, थोंगोर थायो माने। आरो अयनो क्लासा जोंनिया सुनिबार रुबार जायो, माने बायदिसिना आर्ट स्कुलफोराव जोंनि अल इण्डियाआव सुनिबार रुबार बांसिन जायो। नाथाय नैबे आंनि ब्रान्सआव, आंनि स्कुला नैबे बड'लेण्ड फाइन आर्ट ससाइटिया जोङो 24 बोसोर रानिं जाबाय, देग्लाय 25 हाबबाय। बेयाव आङो मा खालामदों, गथ'फोरखौ माने सुनिबार रुबारनि बादै नङा, अन्य समबार मंगलबार बुधबार बिस्थिबार जेरावबो बेलासि बेलासि क्लास लानाय जायो। माने गथ'फोरखौ माने आंनि गोजाननि नावकातानि मानसिबाबो माने आंनो दैदेनो स्कुलखौ, दैदेनोबाबो माने गोजान गोजान दाब दाब जायगायाव लानाय जायो। जायखिजाया माने खुदियाफोरखौ थारमाने आर्ट सोलोंनो होनांगौ। नंगौ, दिनै नैबे जों दा जानानै थांबाय 6th annual art exhibition, माने दथि खोन्दो आरिमु बादायलायनाय। दिनै जोंना लासै लासै माने जोबनो फैबाय, दायोनो जों जोबसिगोन। ओंखायनो गासैबो आंनि बोसोर गोदानखौ लोब्बा लाखिनानै 2025 मायथाइयाव जानाय 6th annual art एग्जिबिसनखौ खुंनो थाखाय जोङो लाबाय। नाथाय जोङो गासैबो गार्जेन स्टुडेन्ट फैबाय, जों मोजां मोजाङै सावगारि आखिबाय। दिनै नोंथांमोन गासै रायजो राजाफोरखौ जोङो खुलुमनाय थाबाय। खुलुमबाय। दिनैनि बे 6th annual art competition बा एग्जिबिसन जोहोलाव पार्कआव माने खुंनो लानाय बिथां खगेन बर'नि आर्ट स्कुलनिफ्राय बिथांनि आर्ट्सनि मुङा, आर्ट्स स्कुलनि मुङा जाबाय बड'लेण्ड फाइन आर्ट्स नावकाता। दा जों जोबोद गोजोननाय मोन्दों बेयाव फैनानै। दिनैनि जा बे हाबाफारिखौ जोंबो बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोन्दों, जाहाथे जोंबो जोंनि गथ' खुदियाफोरखौ जाहाथे आर्ट्सआव होनानै गावनि रोंगौथिखौ माने दिन्थिनो थाखाय बे हाबाफारिखौ लादों। बेनि थाखाय जों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बिथांनिसिम जोबोद साबायखर बावदों, जाहाथे बिथाङा बे हाबाफारिखौ बोसोरफ्रोमबो खुंफुंनायाव बा खुंफुंबाय थाथों, आं बेखौ मिजिंथियो। आरो जोंनि इयुन जोलैफोरा जाहाथे गोजों लामाजों माने आर्ट्स लाइनाव थांनानै मोजां सासे आर्टिस्ट माने आर्टगिरि, सावगारि एरखांगिरि बिथां जानो हाथों, आं बेखौ मिजिंथिनानै दिनै बे माने एग्जिबिसनाव फैनाय जादों आरो।